गवालपारानि अल्ड सार्किट हाउसावहाय जों दा नै मोनफैबायानो। नायलांदो नोंथांमोना माबायदि सबसे सिगांग्रो खालामनाय सार्किट हाउसाव जों दा हाबफैबाय आरो बाहाय थानोबो जायगाया बिराद मोजां। नायलांबाय था। बे जाबाय गोदोनि सिगांग्रो सार्किट हाउस। बे जाबाय ब्रह्मपुत्र। बाहाय गाहायावबो थांजायो। नाबो सारदों। दा नोंथांमोना नुबायना गोदोनि सिगांग्रो लुजानाय सार्किट हाउस गवालपारा डिस्ट्रिक्टनि। जायगाया थान्दालै बाहाय दै जिंखाय। ini mas pai na pai saya juga kena bengas nih. जायगाया हले बिराद मोजां थानो बाय थान्दानो। सिगांग्रो लुनाय सार्किट हाउसा बेनो दा फैनायानो। आरो बे खाथि खाथि ओरैहाय जिं लामाबो दङ। बैहाय जिं बै खाथि ओरैहाय लामा दङ बैजोंहाय। बे जाबाय सिगांनि न'। गैला दैजों खुरखानानै गब्र'लांबाय। गाहायाव थांनां अन्थाइजोबनो ओंखायनो माबानो हायाखै बाहाय खुरखानो हायाखै खोमा। जि गोलाव दंलै अन्थाइआ। नायना ना बोननायखौ Mas Pai. Naik na? Gelo ka ekta. खूबसूरत है यार। खाथ्रा गोजाखा अन्थाइजोब माथो। अन्थाइजोब ओइ नाया बे बयस फंबाया बाहाय भिडिअ खालामनो आराम जाफैगोनलै। गैला बेसारा दैजों खुरखाजानानै गेरेबलांबाय। जायगायालाय मोजां बेरायनो आरो माथो होननो ना दैजों खुरखाजायो सेबफा गासिबो नै। आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लोगोसे माबा खालामलांफा साबसक्राइबबो खालामलांफा आरो प्लास शेयारबो खालामफा। आं बिदिनो गोदान आपडेट होबाय थागोन हानायखिनिखौहाय। दा आङो गोजौआव गाखोनोसै।
फारानि सार्किट हाउसआव फैदोंमोन आं आरो ओरैहाय गार्डेनबो दंना बिराद थान्दालै बाहाय बिराद मोजांबो आरो जिरायनो थानो गुसु थान्दानो माने दैया गार्डेनबो दङ नाथाय क'क्राझारनिया मानो गार्डेन गैयाथाय क'क्राझारनिखौबो गार्डेन खालामना होनांगौमोन साफा खथ्थ' सुन्दर नुयो थायोब्ला जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायदों साबसक्राइब खालामदो लोगोसे आरो बेजों लोगोसे आरो शेयारबो खालामना होदो बेल आइकनआव थुना होदो आं बिदिनो गोदान गोदान आपल'ड होलांबाय थागोन भिडिअखौ हानायखिनिखौहाय बे जाबाय सिगांनि गवालपारानि सार्किट हाउस फुराना जाथारबाय बेनि गेजेर आं मोनसे शायरि होनोसै एसे खोनासंदो दै सासे मानसिनि एकाउन्टआव दंमोन 500 रां सासे मानसिनि एकाउन्टआव दंमोन 500 रां सासे मानसिनि एकाउन्टआव दंमोन 500 रां 500 रांखौ बियो एटिएमआव थांनानै एल' हैनानै दाना गरसेयानो गैलाब्ला 500 रांखौ बियो मारै मोनलायखो आरो बिनि फार्टखौ नायनो लुबैदोंब्ला आं फोरमायगोन खार'ना मा गरसे गैयैनि थाखाय 500 राङा जे मानो गवाखै